हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। दायो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मोजां खबर सफैदों मोनसे, बेनो जाबाय बड'लेण्ड पिग मिशन, जेराव नोंथांमोना अमा मोननो हागौ। बेनो जाबाय मिशन लन्च खालामसिगोन 11 सेप्तेम्बराव। दायो आपडेट फैबाय। दा लन्च खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना स्किमनि बागै आपडेट मोनगोन। बेनो जाबाय आबादारिफोर एबा फार्मार्सफोरनो होनाय जागोन होनना बुंदों। आरो मा होगोन बिनि सायाव जेबो दायो अफिसियेल डिटेल्स गैथ'वा, जास्ट मोनसे आपडेट सफैबाय बिटिआरनिफ्राय। बेनो जाबाय बड'लेण्ड पिग मिशन नामा, लोगोफोर मुङा बिनिया। दा मिशन लन्च खालामसिगोन आरो जेराव नोंथांमोना अमा मोननो हागौ। दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबगोन आरो बे आपडेटखौ सोर होदों जों गासिबो डिटेल्सखौ नायगोन। बेनिफ्राय दायो फुल डिटेल्स गैथ'वा जे बेखौ मारै खालामगोन एबा सोरनो होनाय जागोन एबा मा खालामनाय जागोन। थ' बिनिफ्राय जों गोबाव खालामला थांसै अफिसियेल टुइटार एकाउन्टाव थांनोसै, बेनिफ्राय नायनोसै। दा बेखौ आपडेटखौ होदों लोगोफोर बिटिआरनि दानि सिबा होदों। बिथाङा टुइट खालामबाय जे गाबोन एबा 11 सेप्तेम्बराव बेखौ लन्च खालामसिगोन मिशनखौ। थ' लोगोफोर जों थांसै दायो नायनोसै मा होदों। थ' नोंथांमोना नायना लादो। दा बेयाव नायनांगोन नोंथांमोना, बेयाव नायनोब्ला नोंथांमोना फैनांगोन आपडेटखौ। बेनो जाबाय टुइटाराव फैनांगोन। बिथाङा टुइट खालामदों दानि बिटिआरनि सिबा। दा बेयाव फार्मारफोरनि थाखाय बेयाव इनिसियेटिभ लादों आरो जे बड'लेण्ड पिग मिशन होननाय मोनसे स्किम एबा मोनसे लन्च खालामसिगोन आरो मिशनखौ। दा बेयाव गोबां आबादारिफोरा माबा मोनसे बेनिफिट्स मोननो हागौ। बेनो जाबाय अमा मोननो हागौ। दा बेनि गाइडलाइन्स फैयोब्ला नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ मोनगोन। दायो जास्ट बे मिशनखौ लन्च खालामसिगोन होनना बुंदों 11 सेप्तेम्बराव गाबोन। थ' बेखौ लन्च खालामनाय लोगो लोगो बिनि गासैबो अफिसियेल डिटेल्स एबा क्राइटेरियाफ्रा फैनो हागौ। आरो जेब्ला फैगोन आं नोंथांमोना आपडेटखौ होगोन। दा आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। दा 11 सेप्तेम्बराव बे मिशनखौ लन्च खालामसिगोन लोगोफोर, आरो मुङा जाबाय बड'लेण्ड पिग मिशन। थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। दा आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय। दानिया मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार, आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। नेक्स्टआव बिनि अफिसियेल डिटेल्स फैयोबा गासैबो आपडेटखौ नोंथांमोननो होनो नाजागोन।